हिसाबै भेरगाव जिल्ला BPF हिसाबै जोङो जयेन्ट एग्जिकिउटिभ मोनसे जादों बा जयेन्ट एग्जिकिउटिभ मिटिंआव आं जिखिनि नुदों भेरगाव जिल्ला BPF हिसाबै जोबोद स्ट्रं आरो जोङो बेवहाय मोननै समस्ति दं NDA हिसाबै जोङो देरहासार जागोन टंलायाबो देरहासार जागोन आरो भेरगावआबो देरहासार जागोन मोननैबो समस्तिया NDA हिसाबै जोङो देरहासार जानो हागोन बा स्पष्ट खोथा फाइनाल रिजाल्टआ माला जागोन सार फाइनाल रिजाल्टआ जोंना 20 तारिखआव केन्डिडेट फाइनाल डिक्लेरेसन गाबोन जोंना PMB जिरायगोन बास PMB आनो अल इन अल PMB आव मा सावरायनाय जायो बेनो सार उदालगुरि ASC आव माबाफोर फेक्टर जानो हागौ नामा डिपेन्ड बर' ओंखारबाय डिपेन्ड बर'निफ्राय देरसिन आरो प्रेसिडेन्ट दंबावोबा फैबावथोंना थेवबाबो जोंनि थाखाय फेक्टर नङा सार मोनसे खोथा दिनै प्रमद बर'आ मोनसे सयजालुखौ सिमां नुदोंमोन नोंथाङा दायो मा सिमां नुदों सार आंहा मा सिमां नुदों जोंना सिमाङा जाहैबाय BTC खौ मोजां दाफुंनांगौ बयबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खामानि मावलांनांगौ शान्तिपूर्ण भाबै बेखौसो सिमां नुबाय थायो आं सार दिनै 125 एमएनबि गोबां बाथ्रा बुंदों सार दिनै प्रमद बर'आ जाम्बा बे इलेक्सन कड अफ कन्डाक्टआव मा 125